लोगोफोर नोंसोरबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो इसोरनि अननायाव ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो ओमफ्राय दिनै मा मावनायदों जों लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै मा लादों नायलांबाय थादो जों दिनै फिथा देनो नागिरदों आरो फिथा बन्दे मातरम Ay, film naik udah lima. Ah, bijing apa? Bijing makan cimun gendra. मानसिखौनो सिनायलायाखै खोमसिसि आं एबार खालामाखै दा दासो खारदो दहाय माथो खारदों ओमफ्राय नै सोरानाव हाबैखो मिथिया नालाय दा दिनैसो फैदों नालाय फिथा देनो जों सोरानाव हाबैखो ओमफ्राय खान्थाव देनबाय जिरानाङा सिदाला औ होमबासो आदा फाग्लि बियो सासे आदा फाग्लि मोनसे डाइरेक्ट खननाना ओइथिंसो आरो मानसि थांलायखो ओइथिंसो नै आरो अबेखैबा थांनांगौ बे थांफ्लांलायबाय आंहा ओमफ्राय फैफिननांलायबाय ओरैजाय खना गैजायसो लागावलायबाय नै जोंना फिथा देनाया होख्लायबाय दानाबा होबाय था देबाय था गन जायो नामा इयो दिंखिखौ सिनायदोंना सिनायाखै गासैबो नोंजोबावा होजोबबाय नै देनाया मा होनदो ओमफ्राय लोगोफोर मासि खाराब बाराब जायगायाव देदोंसो नंसिगोन खोमा होलायबाय देनोबो रोङा ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम दिंखि गाजेनबाय उदालगुरियावहा फैनानै ओमफ्राय केमेरा लाग्रायाबो रोंखाया आरो बोरैबा नुबाय देनोनो रोंथारा नै खामानि गैया खामना इउटुबार होबाय देनाया नै एक नाजानो जाखाया आरो ओमफ्राय आं गिखासो दिनैसो फार्स्ट टाइम दिंखि गानाय नालाय रोङाखै आरो ना मा होनो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो रोंगोना रोङाखै देनो जानजि हमलायबावबायसो होबाय देनाया मालाय रोंगौना रोंगौ होथारदो देनाया ओमफ्राय नै आं बेखौनो सालिबाय आरो देनोबो रोङा नालाय उदायखाया माथो खालामनो बेखौनो सालिना थाबाय आं देन्जार देखायो सोर देखायोबा बाजै देबाय जोंहा बाजैया लागावखायो देनाया मासि लेथ्रा जायगायाबो लेथ्रा नुदों ओमफ्राय साफा जादो मालायनि न' नालाय जों दा बाजि लानाव देयाखै बेलेगनावसो देदों बेलेगनि न'आवहा ओमफ्राय लेथ्रा बुंहरनो हागौ लेथ्रा नङा आरो साफासो मैयासो फिथा देदोंमोननो बोयो दाहाय सिंनियाहाय
हांसोआनो लोगोफोर बेसेबा बुरजाखा ओमफ्राय नै नानिखौहा बै मानसिफोर नुहुरनाया बेयावहा लांदों आरो ओमफ्राय दा आं लांनो फैबाय सोनाखिया हा हा ओइ मा सोना सोना मामे मा नै जों फिथा देनानै लामा थाबायबोबाय आरो मामे सोना मामे सोना मामे सोना ओके मामे ओके सोना Chu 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 Mami Sana ये नानी मुनि स्कुल ओमफ्राय सान्दुं बिराद गोसा आयौ आयौ गालिनि मा बुम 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 नि मा Bonde Mataram Ini sana Mami Masih dugede ini बिराद गिदिर फुख्रियानो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर ना मा होनो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लाबोगोन लोगोफोर